संकोच बियाबनि दैदेननायाव गसाइगाव जिल्ला बाथौ गौथुमा दिनै बेवहाय गाजा गोमजायै साननैनि हाबाफारि लानानै बे प्रग्रामखौ जाफुंसार होबाय। बेनि थाखाय मिडियाखौबो आं बाख्नायनो बाध्य जाहैबाय। आरो सबसे गोनांथि बाथ्राया जाहैबाय जाने जोंनि बे ओनसोलखौ बिसेस करे सोनाब ओनसोला गोदोसोनानै थानाय जायगा। दा धोरोमनि दिगैबो बारा एफाराब माने सांग्रां नङा जोंनि बे जायगाया। तथापिও माने अन्तत बुंनो थाङोब्ला बे दावागुरि गलादाङि बे खाथि खाला जोंनि बे गामि खायथा ओनसोला जों दासिमबो माने बाथौ धोरोमखौनो हमथानानै दङ। आरो जोंनि बे ओनसोलाव दासिमबो रावबो धरननि गुबुन धोरोमाव बारस्लायाखै। जों बे फालरफ्रा जोंनि बे ओनसोलनि मानसिया बे फालरफ्रा एसे देरगायो, जों मोजां मोनो। आरो बाहेरानि मानसिफ्राबो दिनै बिथां आलासि फैलो जोंहा खगेन सरगियारि बिथाङाबो बे रामसियारि बिथाङाबो बे खोथाखौ जोबोद बाख्नायफैदों जे माने जोंनि बे ओनसोलाव बाथौखौ जानो हागौ बाथौआ नाना रखम धोरोम सिबिनाय खान्थिफ्रा आलदा आलदा, नाथाय गासिबो जों बाथौ सिबियारियानो बे बाथौनि नियम खान्थिजों सोलियो। आरो बिथाङा बेखौ जोबोद मोजां मोनदों दिनै बाहेरानिफ्राय फैनानै। आरो जोंबो बिथांखौ एसे आलासि सुरुपै माने दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' आफादगिरि बिथाङा बेखौ जों दिनै आलासि सुरुपै लाबोनो मोननायाव जोंनो माने जोंनि संकोच बियाबनि सिङाव गसाइगाव बाथौ गौथुमनि दैदेननायाव बिथांखौ लाबोनो हानाया जोबोद गोजोनथाव बाथ्रा जोंनि बे ओनसोलनि थाखाय। आरो बिथांनिसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय आरोखि। आं खेबसे बाख्नायबावनो लुबैदों जाहाथे माने बाथौ धोरोमनि माबाफोरखौ आइडिय'लजि जायफोर नीति आरो प्रिन्सिपल जायखौ होनना बुङो बे प्रिन्सिपलखौ जाहाथे बयबो फालिलायो। आरो दिनै गभर्नमेन्टखौ आं मोनसे खोथायाव बाख्नायनो बेखायनो लुबैदों, बिसेसकर सर्बानन्द सन'वालनि आमोलावनो जों बे बाथौ सानखौ मोन्दों। आरो दा बे बिथां सर्बानन्द सन'वालनिसिम जोंनि माने बर' दुलाराय बर' हारिनो माने बाथौ सिबियारि जायफोर बिथांमोननो दिनैनि नैबे बाथौ सानखौ फालिनो खाबु होनायाव बा बन्द' सान डिक्लेयार खालामनायाव जों बिथांनिसिम गोसो गोरबोनिफ्राय बाथौ सिबियारिफ्रा बयबो जोङो माने बाख्नायनाय थाबाय आरोखि। गिबि गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बाथौ सिबियारि रायजो राजा लोगोसे गासै बर' समाजाव आंनि खुलुमनाय गोरबोनि सिबिनाय जासिनाय थाबाय। साननैनि हाबाफारि लानानै जा खामानि मावदों बे जोबोद मोजां जादों। गाजा गोमजा बयबो बर' रायजोफोरा ज' जाफैदों। जों दुलाराय बाथौ गौथुमा बुंदों बर'नि धोरोमा बाथौ धोरोम। बे बाथौ धोरोमखौ जोङो मुलुगनां दरबाराव लाना थांनांगोन, सिनायथि होनांगोन। बेनि थाखाय जों ज' ज'यै खामानि मावनांगोन। दा दिनै मैयानिफ्राय बेहाय बे साननैनि हाबाफारि जादों। मैया बेहाय बाथौ थानसालि गायसनबाय, बे जोबोद मोजां जादों। बे ओनसोलाव बाथौ सिबिनाया आरोबाव गोख्रों जागोन। लोगोसे बे दिनै जा हाबाफारि लादों बेनि गेजेरजों जों खौसेथि बे नैथि मागो दाननि मंगलबार सानाव बे बाथौ सान फालिनाय बेयो बे जायगायावल' नङा, आसामनि खना खनला दाब दाब गामि बियाब जिल्ला जेरावबो जेराव बर' रायजो दङ जादों। बेल' नङा, जोंनि आसामनि बाहेरायावबो सोनाब बंग, नेपाल, मेघालय, अरुणाचल, नागालेण्ड गासैयावबो जेराव बर' रायजो दङ बे सानखौ फालिदों। बेबायदिनो जोंनि गेजेराव खौसेथि लाबोगोन। बे लाबोनायनि राहाखौ बे साना जोंनो होदों। आरो बेनिखायनो जों बेखौ आरोबाव जौगाफारसे लांनो नाजानांगोन। बेनिखायनो बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो आंहा मोनसे सिगांनिफ्रायनो साननाय दंमोन, आसामनि सोनाब बेंगलनि सिमायाव जोंनि बर'फोर रायजोआ माबोरै रायजो जाना दं बेखौ मिथिनो थाखाय दिनै नुनानै गोजोननाय मोनदों। जे जों जेरै रायजो जाना दङ बे ओनसोलनि रायजोआबो बेनिख्रुइ साबसिन हामसिन रायजो जागासिनो दं। बेनि सोमोन्दैथ' जों गुवारै सावरायगासिनो दङ, जों माबोरैहाय खौसे खालामनो हायो। दा गुबैयै जोंहा बाथौ धोरोमा मोननै रोखोमै आसार खान्थिजों सिबिनाय। मोनसेया जाबाय फोसाबनाय खान्थि। जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि संबिजिरावनो मोनसे राव दंखायो, फोसाबनाय, फोगोमनाय आरो फेहेरनाय। बे मोनथाम थांखिजों बे खामानिखौ मावो जों। बेनिखायनो 1992 मायथाइनि 18 मे खालारनिफ्राय जेब्ला दुलाराय बाथौ गुदि गायसननाय जाबाय, बे फोसाबनाय खान्थिजों बेखौ जों मावगासिनो दं। आरो मोनसेया जाबाय बे गोदोनि आसार खान्थि, बे जाबाय बोलि खान्थि आरो गोबां मोदाय मोदोमखौ सिबिनाय खान्थि।
आरो गोदोनि नेमखान्थिजों खेराइ होनाय बे खान्थिजों सोलिनाय बिथांमोनाबो बेखौ हमथागासिनो दङ नाथाय बिथांमोनखौ जों खावलायगोन जाहाथे फोसाबनाय खान्थिजों फैनानै जों ज' जानाय बेल' नङा जोंनि बर'नि गेजेराव गोबां गुरु खान्थि दं जों गासै नायबिजिरना मोन्दों 57 बेबायदि हान्जा दं बेनि मादाव खायसे खायसेया जोंजों खौसे जानो थाखाय रायज्लायगासिनो दङ फैदों आरो जों मिजिंथिदों थाबैनो बे खौसे जानाय खामानिया जोंनिया जाफुंगोन बाथौ धोरोमखौ फेहेरनाय बिथिङाव नोंथांमोना माबायदि खामानि मावगासिनो जोंनिया दा जों बेबायदिनो नैबे मेल मिटिं खुंनाय गामि गामि थांनानै रायज्लायनाय जायखौ इंराजियाव ग्रुप डिसकासन होनना बुङो फोसाबनायनि सोमोन्दै फेहेरनायनि सोमोन्दै रायजो राजाखौ सांग्रांथि लाबोनो थाखाय बे खामानिखौ जों लागासिनो दङ जाय जेरै हायो बियाब हिसाबैनो जा जिल्ला हिसाबैनो जा गामि हिसाबैनो जा बेखौ मावगासिनो दं आरो जोंहा दुलाराय बाथौ गौथुमाव मोनथाम दालाय आफाद दङ बे जाबाय दौरि आफाद लाइमोन आफाद आरो माइनाव आफाद बे दौरिफोरनि गेजेराव लाइमोनफोरनि गेजेराव आरो माइनावफोरनि गेजेराव बे गाव गाव हान्जाया खामानि मावगासिनो दं धोरोमनि बागै सांग्रांथि लाबोनो थाखाय बेबायदि खामानि राहा लादों क'क्राझार सहरनि गोजोनफुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे थानाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव 2025-26 बोसोरनि थाखाय पारामेडिकेल कर्सफोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो दङ आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्सआ भारत सेवक समाजजों गनायथि जानाय आरो गुवाहाटीआव थानाय बान्था आवथायनो हानाय फसंथान एसियाडिक' एकाडेमिनि सिङाव सामलायजानाय गंसे गाहाम सोलोंसालि आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव नोंथाङा BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि BSS डिप्ल'मा इन अपारेशन थिएटर टेक्न'लजि BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्न'लजि बायदि आयदाफोरनि सायाव नोंथाङा सोलोंथाय लानो हागोन लोगोसे सोलोंथाय जोबनायनि उनाव प्लेसमेन्टनि खाबुबो नोंथाङा मोननो हागोन आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव जायखिजाया स्ट्रिमजों 12 थाखो उथ्रिसार जानो हानाय फरायसुला फरायसुलिफोरा बे सोलोंथायनि खाबुखौ लानो हागोन थारैनो नोंथाङा जुदि सावस्रि फाहामथायनि सोलोंथाय लानो गोसो जानानै दङब्ला अब्ला गोबाव खालामाजासे आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव थाबैनो सुलाद लादो सुलाद लानो एबा आबुङै मिथिनो थाखाय 9395899391 एबा 8135971844 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो